Hello friends, welcome back. Taishan nona tirin video kotal. Nok nai tongo energetic tiprasa YouTube channel. Gai cheng tini kok salane kaisa belekan nangmani belekan important chini health related topic jetang ka chini cardiovascular disease অথবা chini যেকোনো heart ni rog heart attack khonangka তারপরে sudden cardiac arrest যেকোনো chini nukjago je jodi borok ni age bari thangangkai chini aro cardiac disease tabo belekan prevalent tongo mane borok belekan thei rongmayo heart problem ni bagai ngai cheng heart problem yang na bagai chini heart disease prevent khaina bagai cheng tam preventive measures nanai amna te cheng tini kok salenai genro nai tungni video na choya kari paithak jora ngai faidi cheng pulan salai no chini je heart attack ba je heart disease amna yang na bagai cheng tam khaiman ba tam preventive measures cheng naiman nga amon bagai number 1 cheng khailenai jeta khaithengka jodi kono borok smoking khai dong hangai jodi kono borok duma nengo biri nengo cigarette nengo jeban khayo hangai जों गमनो बन्दक खाय नांनाय तांगे हिमालय फ्रेंड्स जे बरक दुमा नंगो बिरि नंगो सिगारेट नंगो तारपरे एनी काइंड ऑफ टोबाको जातीय जिनिस जेटा यूज खायो जेटा टोबाको हुनजागो आमी यूज खायकांकाय नुकजागो बरन क्षेत्रे हार्ट डिजीज नि तामसाना इन्सिडेंट तेबो बाङै थांगोता गाबैनो जों चिनि पुला खायदेंका चिनि जेकुनो धरনের टोबाको सिगारेट बिरि दुमा जों गमनो बन्दक खाय नांनाय ओंके चिनि हार्ट डिजीज नि जों माने आबो तेसे कम नाय नेक्स्ट पॉइंट चिनि फाइगे फ्रेंड ताइसा हायनो हाय चिनि अल्कोहल जे बरक अल्कोहल बेसि नंगो बरन क्षेत्रे बेसि नुकजागो जे हार्ट डिजीज माने गाबन बागैनो अल्कोहल जे नों माने आबन जे मात्रा बनो कम मा खायनाय बाट ताकेसे एएचए अमेरिकान हार्ट एसोसिएशन থেকে তেব সাজাগো যদি মিনিমাল অ্যামাউন্ট অফ অ্যালকোহল কনজিউম খাইগাঙ্গা আবার চিনি হার্ট নেবাকে প্রোটেক্টিভ হিসেবে ইউজ হবো গাবন বাগে বরক রিকমেন্ড খাयो যদি কেব অ্যালকোহল নিগাঙ্গাই তো কাহাম ন বা যদি কেব নঙিন তংখাঙ্গাই বিন ক্ষেত্রে হंगांगाय যদি চেলা हंगांगाय 2 पैक्स माने 2 কাপ প্রত্যেক দিন बरी हंगांगाय 1 কাপ প্রত্যেক দিন मैक्सिमम नों मानो बाट आमा जों कुनु माने आबा बरक माने खाया बयनो माने साजेशन खरिया जे न अल्कोहल कनजिउम खायदे हनै जदि केबो अल्कोहल कनजिउम खायांगाय बेलेखान काहाम बा जदि केब खायना दङ हंगांगाय आमना कमेरेदि सालो 2 काप नि बिसिया सला हंगांगाय बरी हंगांगाय 1 काप नि बिसिया गमा पाइग्राका एब्रे नेक्स्ट चिनि खायते हंगांगाय फिजिकल एक्टिविटी बेलेखान इम्पोर्टेन्ट ताबोनि जुगत जतन मोबाइल हनै जों फिजिकल एक्टिविटी माने खास खायजगलिया बिसि जतन चिनि मोबाइल नों थांग आजकल मैक्सिमम चिनि सामुरक आबगे चिनि तामसाना डे टु डे लाइफ फिजिकल एक्टिविटी बेलेखान कम थांगा बाट हाइपना जों फिजिकल एक्टिविटी मेंटेन माखायनाय चिनि फिजिकल एक्टिविटी जों सप्ताह 150 मिनिट 7 दिन जों डेली फिजिकल एक्टिविटी माखायनाय अथवा जों पर डे 30 मिनिट থেকে 60 मिनिट माने 1 घंटा जरा जों आधा घंटा থেকে 1 घंटा जरा जों फिजिकल एक्सरसाइज माखायनाय गामनि खायगे चिनि हार्ट डिजीज जों माने बिनि तामसानाय कमंनाय ता बरनि हार्ट डिजीज कमंनाय যদি फिजिकल एक्टिविटीज खायगांगाय प्रत्येक दिन आधा घंटा থেকে 1 घंटा प्रत्येक सप्ताह 150 मिनिट बटुताल फिजिकल एक्सरसाइज माखायनाय बर जेबन खायमानो फिजिकल एक्सरसाइज हिमफान मानो खारेफान मानो तारपरे साइकेल चालक मानो जेबन खायमानो बाट नों माने एक्सरसाइज माखायनाय आमका बेलेखान इम्पोर्टेन्ट कुनु खाया तंबा साइले किजा साफान खायगांगाय अनेक चाव गाबा नरक तिनिन सिमेन किजा का एक्सरसाइज खायनो शुरू करे माने कुनु खाया तंबा से किजा फन खायगांगाय अनेक हेल्थ बेनिफिट्स न रनाय फिजिकल एक्टिविटी एब्रे नेक्स्ट पॉइंट थांगा फ्रेंड्स चिनि वेट मैनेजमेंट वेट बो जदि बां खांगा ओवर वेट अथवा ओबेसिटी खांगा तेसे हायनो हाय हार्ट डिजीज नि चांस खूब बारि थांगो गामनो कम खाना बागै जों चिनि वेट नबो मेंटेन माखायनाय जों वेट न चिनि जेटा बॉडी मास इंडेक्स बीएमआई जों नर्मली जमा नारनाय बीएमआई जदि बारि थांगाय जों चिनि वेट न मा कमेरनाय वेट कमेरनाय बागै तेसे हायनो हाय चिनि जे कैलोरी इनटेक तमानि जों मा कमेरनाय अथवा जदि केबो कैलोरी इनटेक बिसि खाय तंखांगाय बन बैलेंस खाना बागै बिन इनटेक बाय रहमानि आउटपुट आमनो बैलेंस खाना बागै वो फिजिकल एक्टिविटी बो और सारना माखायनाय ने काइनि ऑप्शन दंगो आइदर नरक कम साव दंमनो कम कैलोरी कन्ज्यूम खायगांगे बा वेट लॉस होनाय अथवा नरक सामानि कम्प्रोमाइज खायमिया बिसिनो मा साव होगांगे तम खायनाबा आबनो बैलेंस खाना बागै नरक फिजिकल एक्टिविटी बिसिमा खायनाय ता जेसनो इनपुट होनाय आउटपुट वासं मारनाय सो आफर बैलेंस होनाय गाफर वेट कम होनायता आमदे हायता ओंखाय नेक्स्ट होगांगे चिनि तजा हायनो फायसको ताबो चिनि डाइट बेलेखान इम्पोर्टेन्ट चिनि शरीरो कायसा फेट दंगो जों जेना हनजागो चिनि कोलेस्टेरल ट्राइग्लिसराइड एलडीएल कोलेस्टेरल ट्राइग्लिसराइड आमर बांखांगे तेसे हायनो हाय चिनि हार्ट डिजीज चांस खूब बिसिनि थांगो कारण तामं ओ जे बेड कोलेस्टेरल लग जे बेड फैट सकतो माने बरक चिन शरीरो जे हार्ट जे आर्टरी तो माने और थांगे ब्लक खारियो केंगे हार्ट थै थांगेंगो अल्टीमेटली हार्ट डैमेज होगो बा हार्ट अटैक होगोता गावबागैनो चिनि ओ जे फैट तो माने कोलेस्टेरल ट्राइग्लिसराइड एलडीएल आमनो जों कम माखायनाय बाट तेसे हायनो हाय चिनि एचडीएल
যেটা হানজাগো হাই डेंसिटी लाइपोप्रोटीन আমাকে আবার চিনি হার্ট নিবাগে কাহাম HDL বাড়ি খাঙ্গে কাহাম LDL কমে খাঙ্গে চিনি শরীর বাগে কাহাম গতা গাबागे जों চিনি শরীর যে কোলেস্টেরল HDL LDL বরনি एमाउन्ट बसं ठीक मा नारनाय आमो जों तसे हाय चिनि जे ताबा हायके इम्पोर्टेन्ट नेक्स्ट चिनि खायते हेंगे चिनि डाइट जों डाइट बो कामके माने मेंटेन मा खायनाय चिनि डाइटो जों कैलोरी कन्जाम्पशन मा गिजे कम खायके जाओ तारपरे चिनि सैचुरेटेड फैट्स जों कम चाखाय जाओ तारपर जेकुनो स्वीट एंड प्रोडक्ट माने चिनि गोनां गोदै गोनां मानेनो जों चायंगे जाओ जेबन बाजाराव मानथागो ताबो इन्स्टेंट नि फूड कोल्ड ड्रिंक्स बानाखा जेकुनो बिस्किट बा चिनि गोनां गोदै जेकुनो स्वीट एंड फूड जों जेसे एभेड खायमा खासना चिनि बागै चिनि हार्ट नि बागै काहाम ओंके महा कायसा माने चिनि डाइट अनके मेंटेन मा खायनाय ता तारपर जों तेबा जों डाइट बुमा जों हेल्दी डाइट होननाय हेल्दी डाइट होनगा चिनि हाई इन फाइबार्स हाई इन विटामिन्स मिनारेल्स जे जातीय चिनि माने फूड जामुं आमरखा चिनि हेल्दी डाइट जागोता जों हेल्दी डाइट बा जों कन्ज्यूम मा खायनाय जों बाजारनि जे सैचुरेटेड फैट्स तारपर जेकुनो स्वीट गोनां माने प्रोडक्ट जों साव जों आमनो कम मा खायनाय तारपर चिप्स अब जों कम मा खायनाय आमरो कारण सैचुरेटेड फैट्स नि मात्रा बेलेखनो गोबां अबागिनो जों चिन डाइट बो मेंटेन मा खायनाय जों ताम डाइट कन्ज्यूम खायनाय होनगा हेल्दी डाइट आमखा चिनि हाई फाइबर डाइट विथ चिन जेजगा विटामिन मिनारेल्स बिसि जों अपन मा जानाय तारपर फाइबर गोनां जातीय जामुं जेमन ताव फ्रुट्स ओंखानि ग्रीन लीफी वेजिटेबल्स र वेजिटेबल्स सलाद जों अपन गोबां मा जानाय तारपर जों फ्रेश फ्रूट जों जे फल मा माने जे चिनि सीजन अवेलेबल जों अपन फल मा जानाय चिन त्रिपुराव तो एप्पल आंगुर थालिक तो बेलेखनो माने नर्माल थालिक रक पारनि हान दाम कम कमसि जों आमन आरामखौनो जों जाय दमन डेट लाइव तारपरे निनि गय फल हन्दी तारपरे शसा हन्दी खीरा हन्दी जों जतन नाम दे सलाद फ्रेश फ्रूट तारपरे वेजिटेबल्स रक जों मा जानाय गोबां खाय गाम चिनि माने हेड माने अमन जों हार्ट हेल्दी डाइट होनुता हंगा आमसनो इम्पोर्टेन्ट हंगा तागिसा इम्पोर्टेन्ट कक दङ चिना जों हाइपरटेंशन जे हाई ब्लड प्रेशर जों बनो कंट्रोल मा खायनाय कारण हाई ब्लड प्रेशर खायबो ताइसे हाइनो हाइ चिनि हार्ट डिजीज नि ताम सानाय माने तेबो ओंनानि चान्स बारि थांगोता जों चिनि प्रेशर कंट्रोल मा खायनाय गता प्रेशर कंट्रोल खायनाय थांगा ताइसे हाइनो हाइ चिनि लाइफस्टाइल मडिफिकेशन फिजिकल एक्सरसाइज मा खायनाय तारपरे जदि के हाइपरटेंशन फिजिकल एक्सरसाइज तारपरे चिनि सम चामानि जेदा जों सल्ट रेस्ट्रिक्शन मा खायनाय जों सालो जदि के हाई प्रेशर तंखांखाय बिनि सम ब सालो 1 चामच बि जानाया 1 चामच बोलदाव तंगो 2 ग्राम चामानिता गे जाबो सल्ट भागे 2 ग्राम चानाय हांके 1 चामच न नावै एकटा कन्टेनार तन्ले रे गन रक मुय सम रियाफनो ओ जे तमन कन्टेनार 1 चामच जे सम तमनि आमना से मुय रे चाइमानो गे बिनि पुरा 24 आवर 2 ग्राम पर डे 2 ग्राम मतो सम ब साजटिं थांगोता जदि मुय सम रियागारि संख्या जस्ट ओ कन्टेनार जे तमनि सम 2 चामच सम नाय तन्ले दे गामना सिमिन चासिनायता सापुं फुंतेगा हरजरा गे बिनि 2 ग्राम पर डे सल्ट इनटेक थांगोता गाबोनो चिन टाइप इम्पोर्टेन्ट खायते हाइपरटेंशन प्रिवेंट खायतेनि जों सम सल्ट रेस्ट्रिक्टेड डाइट मा जानाय 2 ग्राम पर डे तारपरे फिजिकल एक्सरसाइज मा खायनाय डेली गाबो खायके जों चिनि हाइपरटेंशन कंट्रोल खायमाने हाई प्रेशर कंट्रोल खायके चिनि हार्ट डिजीज होननानै चान्स बो कमङै थाङो गतेसे हाइनो हाई हाइपरटेंशन हाई डायबिटीज खायबो ता बरन जदि एजिं थाङाके बर डायबिटीज बाय मानजागो डायबिटीज जदि सुगार अनकंट्रोल खायबो हार्ट डिजीज होननानै चान्स खूब बिसिनि थाङो जों सुगार नबो कंट्रोल मा खायनाय गतेसे हाइनो हाई सुगार कंट्रोल खायनाय बागै सेम हाइपरटेंशन हाई चिनि लाइफस्टाइल मडिफिकेशन डेली व्यायाम खायनानै फिजिकल एक्सरसाइज खायनानै तारपरे डाइट ठीक खायनानै कैलोरी इनटेक कम खायनानै स्वीट जातीय जिनिस कम जानानै तारपरे फाइबर जातीय जिनिस सलाद फ्रुट्स रक गोबां जानानै आमर मा खायनाय हंगा ताबो लाइफस्टाइल मडिफिकेशन डाइट मडिफिकेशन खायपाना जदि कंट्रोलिंग या हंगांगाय सेम न हाइपरटेंशन हाई प्रेशर सुगार दुइतान बागान जों बिथि मास आनाय रेगुलार जाते चिनि प्रेशर एंड सुगार कंट्रोल तंना बागै हंगा सुगार जदि बिदि जाफिन कंट्रोल ले हंगाय शेष पर्यन्त जों इन्सुलिन स्विच ओवर मा खायनाय इन्सुलिन नाम नांलाय बाट सुगार कंट्रोल मा तनिनाय सुगार कंट्रोल तनि खांगे सुद हार्ट डिजीज सिमिया चिनि किडनी रोग बो ओंयां थाङो हंगा फ्रेंड्स नरक आई थिंक आं नरन बुजुक मा खाना इजी लैंग्वेज आं ट्राई खायगा बुजना बागै जे जों हार्ट डिजीज हार्ट अटैक जों दङ ताबो खूब गोबां बाबे आमनो ओंया खायना बागै जों ताम स्टेप नारनां आं नरन सागा kokborok बाय सो आई होप जदि भिडियो नरन हेल्पफुल खांगे चैनल न कैसा लाइक खायदि सब्सक्राइब खायदि आन चैनल न ते बामदि हाय आं हेल्थ रिलेटेड वीडियोस तो बे फाइनाय आन चैनल न गनरक ते ताम टॉपिक टी वीडियो नां आन कमेंट खायमानो तलाव गाय दिन बगासिन न तेसे हायनो मालिफिनाय कताल वीडियो बाय बाय सी यू स्टे हेल्दी स्टे फिट तेसे मालिफिनाय कताल वीडियो